MTP ako hindi pa mo to hali lang to go. MTP ako hindi pa mo to naam to yakay hali lang to go. Wagra. তিনি যে তিফ্রামা থাও যে বুবাগ্রানা হামজাগৈ যে বিজেপি ইয়াকাरै তামঙ্গৈ তিনি বুবাগ্রানি থানজাও मा फायख्या মানে বিজেপি ন जों 5 বছর নাইখ্या কোনো जोंनि बर'नि बाङै उन्नति करै ते लामा लारक हाया हानि बाङैनो एकमात्र राजा कायसा खायमानाय खायमासनाय सरकार फाखांखे हानि बाङैनो जों राजानो हाजागै तिब्रामथा जइन माथायखे खर बोसोक अबहायके निनि लगिवो ता खर बोसोक रक तुइवै नों तिनि अर जइनिं खायबाका बरक तो आंबो थंजांलिया आफा आं पार्सोनाल खे हाजागै फायखा अर थनि फासि कयसि गरिखा बिजेपि खायनायसि गेते सेवानो थंसनायगा बिजेपि पद तो तामा पद तंमाने नों बिजेपि ओ बिजेपि नि कायसा प्रेसिडेन्टनि दला द्रब किसा काजगरि जेकुनु सामु कानो याफाजागो पर तंमाने तिनि नों तिफ्राम मथा बानान रमना नांखा बो पदनि नों अर बानान रम फायखा बो पार्टीनि इंगै आगे आं सिबियान तंफ्र सिबियान सरकार तंफ्र आं ब्रान्चनि सम्पादक तंमोनि दालाग तंमोनि दालाग 2 नम्बर ब्रान्चनि ओंखे ताबो जे सरकार थांमोन लग सिबियान सरकार थांपायमोन लग आं कुनु सरकारो थांयाख कुनु पार्टियाव थांयाख ताबो जे महाराजानि जे आइडियोलॉजी न सानजागै जाजागै आं दिनै जेब्रामो थाव जयनिं थाइखि ताखुंनि मुंकाय आंनि मुं जुद्ध कुमार जमाते सार तिनि खर बोसोक जे तम बो पार्टीनि इंगै तिनि अर तिफ्रामथा जइन खाय नांखा तो पहिलानो बुबाग्रानो खुलुमो याफारो ते चिनि मेडिया फ्रेंड्स रो हामबाय ते चिनि बिसिंगो तिनि जॉइनिंग प्रोग्राम काम अवेयरनेस कैंपेन बा नखला पान्दा ओ पान्दाखौ फाइमाजा फाइबिगासिनो बिसिंगो दङ एक्स बिएसि चेयरमैन दङ चिनि दा सन्जय यांबो दङ चिनि सेंट्रल वाइटिएफ नि वाइस प्रेसिडेंट चिनि ताखौ सुखगासि दङ ते आनि देबरा यागाराव तनिराव नुखाना खरकसा सीपीएम नि ब्रांच नि अञ्चलनि सम्पादक ताखौ जुद्ध कुमार जमातिया यांखे बाहायनो हाय बीजेपी नि कार्यकर्ता बुमुंखे रविन्द्र जमातिया बरक नै बुबाग्रानो हाजागै बा बुबाग्रानो थानसानि मारिनो हाजागै चिनि तिनि ठीक दालाक कामिगो बरक तिफ्रामथानो जइन खायखि